हाय आसोलफोर बोरै दं नोंसोरो दिनै जों सावरायगोन मोसौ दामब्रै मानैसोनि फक्सेल रावफोरखौ बिदिब्ला नायलांदिनिथ' हाय मेन्टेलि खनबेसेमोन आरो खनसे बुंफिनदो आरे मेन्टेलिफोर बे खोथाखौ ससियेल मिडियायाव भाइरेल खालामनो लाजियासै नामा नोंसोर मेन्टेलिफोर नोंसोरखौ 7 नाम्बार सेन्देलजों सोबालाय 8 नाम्बार सेन्देलजों सोबालाय सोबागौमोन आं सोबासे सोबानानै फान्थावनि माला गानहोगौमोन आं नोंसोरखौ आरो खोनासंलांबावदो लोगोफोर बे मेन्टेलिफोरनि रायज्लायनाय लिप किस खालामनायफोरखौ साला मेन्टेलिफोर मा देखायनो थांखो नोंसोर मा देखायनो थांखो ससियेल मिडियायाव बेफोरबायदि होननानै साला नोंसोरखौ मोनब्ला निस्सय फान्थावनि माला होमारगौमोन आं नोंसोरनो साला बेफोरबायदि भाइरेल खालामनानै ससियेल मिडियायाव फेमास जानो सानबाय नामा नोंसोरो ना सानि लियन जानो सानबाय नामा नोंसोरो सोदोमस्रिना बांसिन मोजां जागोन टाफ्लियाव बुनो टापनो आरे मेन्टेलि बिदि जुदि टाफ्लियाव टाप बुजानो लुगैदोंबा थांदो नोंसोरबो गुवाहाटि बिउटि पार्लाराव गासिबो लुबैनाय बायदि जाजोबगोन बे मोसौ दामब्रिफोरनि सायाव आंहा जेबो बुंनांगौ गैला बुंबाबो जेबो मुलाम्फा जाला बेनिखायनो बिसिमावनो दोनथ'बाय बे मेन्टेलि मोसौ दामब्रि मानैसोनि भिडिअखौ लोगोफोर भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक मोनसे हो नेक्स्टआव थाबैनो लोगो मोनफिनगोन।